हेलो लोगोफोर खुलुमनाय जासिहरनाय थाबाय नै आं दिनैहाय मा होनो भेक्सिन लानो थांनो ओंखारदों आरोना मा जायोसै माबायदि सासे जाहा आब' थांगोन बेनिफ्राय जाहा बेटा थांगोन हाय हेल आबा हेल' हाय होनलाय दे मिनिदोंस' नै होमबा जों थांबाय थानोसै लायाखैमोन आरो भेक्सिन दिनैसो मा जायो हासबेन्डआबो लानो होथ'वाखैमोन माने फिसा लोमजाबा फिसाया नायनो रावबो गैयाना दिगदार जागोन होननानैहा गावगा बिजि थायोना बेखायनो माबा लाना नायनोसै लोमजागोना लोमजाया नायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ दादियाबो थांगोन हाय होन हाय ओरै थां मा लादों नोंलाय खोमायावलाय मा सना गानदों नामा सना गाननाय हेन नुलायलायदों जे लाटुमनि नामा लाटुम बाहाय लाटुम फाय नङा फ्रान्सिस सासनि नामा फ्रान्सिस ओइलाय जोंहा सासे हायबाय जों सानदों लानो थांसै गिसिदोंहाय गिदोंनो हायदो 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 ओइ हांसै हायदो आबा हाय असा गिमारदों दे जोङो लागोन नालाय आसा जाबाय थानाय जोङो होमबाबो थांनानै सोंबावगोनसो जोङो लोमजागोन ना लोमजाया होनना ओमफ्राय जुदि माबा मोनसे होनबा जों लाया दै नायबाय थादो मा जायो थांनानै सोंहैनोसै बिसुखौलाय माला फैगोन लाखांबायसो आं दानिखौ होना लादों जों स्टाफ खेनाय गिसिसोलै बेखायनो खायासै बुरैबाबो खेनाय हगारो बुरै नङालै मा सिख्लाफोरानोलाय मा दानो बुरैयाखैथ' ना थाबायबालाय मावखागोनमोन आंबो थाबाय बोदोंबा आखाइया मा दल थाबावनो मावखागोन दा हाय गिसिन एगार'जन जाबासो खुलियो मोनसे माबाखौ लानोसै नै सासे नामावगोनसो একটু না লাগে সুস্মিতা দিলে আর না এটা ফাইল খুলি নাঙ্গন 10 জন মানসি নাঙ্গো 11 জন माबा नांगौ 6 জন नांगौ 6 জন दायो फरेस्टर পৰা মাতি আনছে টুকনি দিলে মুশকিল আছে বিরাট দূৰৰ পৰা গাড়ী কোন গাড়ী এখানে মই ওরে আগত নাম দিছি ফোন নম্বর जा मेडाम हाय होनदोब्रा हाय होनदो नै बिज लानाया केन्सेल जाबाय नै ओमफ्राय जों सासे लोंफैबाय आनलाकि मोनमारासै मा होनो बिजिया मानसिया सानै नांगौमोन आरो ना 10 जन मोनदां 10 जनाव जों 8 जनल'सो जाबायबा सानैखौ नागिरना मोनासै बिजिखौ लानो मोनासै
आग्लियाव आग्लि खनसे आरोबाव भिडिअ लानो मा होनो बिजि लानो हायबा खिथागोन दे सा लोंना लानोसै होनबा